खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। राफा हासं अट'नमास काउन्सिलाव बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननो सावरायदों। जनायाव गोरोन्थि फाहामथायनि थाखाय सासे गथ'नि जिउ खहा। क'क्राझाराव BPF दोलोनि जर'खा जयनिं हाबाफारि। मणिपुरनि UNLF थिउरियाजों मिरु सोरखारनि गोजोन गोरोबथा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी खानापारायाव थानाय आसाम एडमिनिस्ट्रेटिव स्टाफ कलेजाव आसाम सरकार BKWSC आरो राफा हासं गावखुंथाय सोरखारनि गेजेराव बुधबार खालि मोनसे सावराय जथुम जानानै थाङो। राफा हासंनि बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननायनि सायाव गुवारै सावरायज्लायनाय जायो। आसामनि ट्राइबेल एफेयार्स मन्त्री डक्टर रनज पेगुआ मासि लानानै दैदेननाय बे सावरायमेलाव BTCनि स्पिकार कातिराम बर', राफा हासं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राफा आरो BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया बाहागो लादोंमोन। लोगोसेनो बे सावरायनायावनो हांख्रायनाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे मिरु आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। एबसुनिफ्राय बाहागो लानानै आफादगिरि दिपेन बर'आ BTR आरो BKWSC खौ गोरोबथा खालामनायनि थांखि आरो नोजोरखौ गुवारै फोरमायथिनानै बै ओनसोलनि बर' सुबुंफोरा हारिनि थाखाय बावसोमनायखौ बिथा खालामनानै गोरोबथानि थांखि बायदियैनो राफा हासं अट'नमास काउन्सिलावबो बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननांगोन होननानै सरकारखौ खावलायदों। डाक्टार आरो फार्मासिनि बिबानगिरिफोरनि गेजेराव आन्दोनि गोरोबलायनायनि जाहोनाव 2 दाननि गथ'आ रुंसारि जानायखौ नोजोर होनानै धेमाजि जिल्लानि जनायाव दुंहाव थासारि सोमजिदों। जनाय महकुमानि सान्तापुर गामिनि बिपुल बसुमतारिया एसे लोमजानाय जानायलाय अरुणाचल प्रदेशनि रुकसिन सिभिल देहा फाहामसालियाव गथ'सा फाहामगिरि डाक्टार निनि कादुखौ मेडिकेल आनजादनि थाखाय दिन्थिदोंमोन। उनाव डाक्टार निनि कादुनि बोसोन बायदियै गथ'खौ जनाय रुकसिनआव थानाय मेसार्स डली ड्राग हाउस आरो डली पलिक्लिनिक मुंनि मोनसे गावारि फार्म हाउसआव थिसननाय जादोंमोन। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि फार्मासि बिबानगिरि आरो डाक्टारफोरनि गोरोन्थि फाहामथायनि थाखाय लोमजानाय गथ'आ थैनो गोनां जादों। बेनिखायनो नखरनि सुबुंफोरा जाथायजों सोमोन्दो थानाय जनाय पुलिस थानायाव डाक्टार निनि कादु आरो मेसार्स डली ड्राग हाउस आरो डली पलिक्लिनिकनि बेरेखायै जनाय थानायाव एफआइआर होनायनि उनाव पुलिसआ बे केसखौ रेजिस्टार खालामदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं एबा आखाइ हमफैनाया आथिखालाव सोलिगासिनो दङ। बुधबारखालि क'क्राझार तितागुरियाव हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलो एबा BJP आरो UPPL दोलोनिफ्राय गासै सा 500निबो बांसिन सुबुङा BPF दोलोआव आखाइ हमफैदों। बे जयनिं हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे आथिखालाव BTCनि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देरहासार बसुमतारि आरो गोबां गागि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफादोंमोन। मणिपुर रायजोनि इम्फल सेरफाङाव जोनोम मोननाय इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट एबा UNLF थिउरिया हानजाजों 29 नभेम्बर बुधबार खालि मिरु सोरखारनि नखर बिफानजों मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थाङो। मिरुनि नखर मन्त्री अमित शाहआ टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों बे खौरांखौ। गावनि टुइटार एकाउन्टआव नखर मन्त्री अमित शाहआ जोबोद गोजोननाय फोरमायनानै लिरदों दि जुग जुगनिफ्रायनो सोलिबोनाय थिउरियानि कालचारा मणिपुराव जोबनो थांहांगासिनो दङ आरो नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरुनि सोरखारा बे जेंनाखौ सुस्रांनो हाबाय होननानै बुंबावदों मिरुनि नखर मन्त्री अमित शाहआ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।